बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय। नोंथांमोनाथ' जायफोर आंनि ब्लगखौ नायदों बिसोरो मोजाङैनो मिथिखाबाय नङा होनब्ला, जायफोर आदा सुदा नायदों बिसोरो मोजाङै मिथिनाय नङा, फुरायै नायनाय जायफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय। दाखालि साननै सानथामसो आं बिराद बिजिखामोन, फाइनालि आंहा दिनै साक्सेस जाबाय आंनि खामानिया आरोना। आं जि खामानि लानानै हान्थिबाय थादोंमोन क'क्राझार टु बिजनि, दा बियो फुरा जाबाय। नोंथांमोनजोंबो आं शेयार खालामखाबाय, बेनोमोन आरोना। ओमफ्राय माने बे आं साननै सानथाम बिजियाव नोंथांमोननि भिडिअसफोरखौ माने नायनो टाइम गैयियाव नायनाय जायाखै। एबारनिफ्राय एकदम नायनोसै, कमेन्ट हरनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा बाथौआथ' गायसनखांबाय, ओमफ्राय दा बाथौनि बेरा होगासिनो आरोना, फिफा फिसा बेरा होगासिनो बिसोरो। फिसालानियाबो फिसाजोनियाबो आंना एग्जाम सोलिगासिनो। ओमफ्राय दिनै फिसालानिया बन्द', सानसे सानसे बन्द' होदों बिसनिखौ। ओमफ्राय दा फिफा फिसा बाथौ हेबगासिनो। ओमफ्राय फारसेथिंबो खामानि जागासिनो लोगोफोर, बेयो जाहैबाय बाउन्डारि मिस्ट्रिफोर दङ, साथाम मिस्ट्रिफोर दङ, बिसोरो मावगासिनो। दा नोंथांमोननो आङो बेखौनो खिन्थागोन आरोना। नोंथांमोना साननो हागौ कि बे आंनि बाथौ गायसननायखौ जेनेबा बांसिन मानसिफ्रानो माने बै ओंखाम गोरलै जानाय टाइम आघोन मास आरो बैसाग मासाव बाथौखौ गायसनो नङा होनब्ला। ओमफ्राय जों सिगांनिफ्रायनो बेफोर टाइमखौ लाबोदोंमोन, ओमफ्राय मिलाया जाबाय जिहेतु सुटिखौनो नांगौ समाव मोना, बेखायनो दा बे फैनाय समावनोहाय एसे सोंनानै बिसार खालामलायनानै आरोना, बिसार खालामलायनानै बाथौ गायसनजायोखाय सानदेआवनो माने बाथौखौ गायसननाय जाबाय आरोना। माने बेवहाय नायदों आरो बाथौ गायसनजानाय गायसनजायैखौ, ओमफ्राय गायसनजायो जिहेतु गायसननाय जाबाय आरो। नै बेलाय लोगोफोर फिफा फिसा मालाय बाथौनि बेरा हेब्बाय, नै आराम जाबाय, समायहांबाय। ओमफ्राय दाहाय लास्टनिखौबो खिन्थाफिननोसै। नै फिफाजों फिसालायाबो मा होनो खामानि मावफादों आरो। नै ओरै फारसे मिस्ट्रिफोर दं, साब्रै ने मिस्ट्रिफ्रा, साथामल' सानदोंमोन। ओमफ्राय आं दा नैबे लेबुखौ माने सरबत बानायनो नागिरदों, सरबत बानायनानै होनोसै। दहायनिफ्रायनो बुंगासिनो आंना सारा मिस्ट्रिफोरनि थाखायबो नैबे लेबुखौ सरबत बानायदो होननानैहाय। बे लेबुखौ लाबोबाय मिसमोननिफ्राय आरो, आंनि फिसालानि मिसनिफ्राय लानानै फैबाय गोमोन गोमोननै। दा बेखौनो सरबत बानायनोसै आरोना। बोथोराथ' बिराद गरम, आयौ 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 सानफ्रामबो गरम जाखावगासिनो दङ। दा बेखायनो फ्रिजनि दै गुसुजों सरबत बानायनानै होनोसै आरो थान्दा मोननायनि। आंना सरबता जाबाय, नै जगजों जगसे जाहांहां आरोना। जि गोथाव टेस्टि जाबाय, ओरैबायदि गुसु थान्दा दैजों आं बानायबाय आरो। नैबेयाव बै लेबु बिगाबखौहाय सानैजों सरना लाग्रोनोसै आरो आङो ना। हमथालाय सानिखौ हमथा। गोजोन मोनलायसिगोन बिसोरो। जाबाय, एबार लाफिनसै। सिनि दङ, जालाय गोरलै नों नांला जाबाय। दा सोनानै लाफिनसै लुनो मोजां जानायनि। अरिजिनेल हेन्डमेड जुस जाबाय। रानखानाङाब्रा, ओमफ्राय बियो बिफानि स्पेसियेलनो। नै जाथो बानायनो हागौहाय, नैबे बिफानि स्पेसियेलनो आं होन। बैयाव लोंबाय आरोना, बिसोरो राननानै होबाय। नै लोगोफोर बिसोरो बाहेरायाव लोंबाय, ओमफ्राय दा आंबो एसे लोंना लानोसै। नै आंना बाहागोआ बेसेबांल' जाबाय। ओमफ्राय फिसाजोनि थाखायबो एसे दोनबाय आरो। नोंहालाय, नोंना लोंबाय नोंना? ए दा लोंसै, आंबो लोंना लानोसै। एकदम खामानि दङ, ओंख्रि ओंखाम संनायानो दाबो आंना स्टार्ट जायाखै। दा संनोसै आरोना लोंना लाग्रोनानैहाय। थान्दा मोनबाय। दा नै आंना ओंख्रि ओंखामा रेडि जाबाय। मा बानायखो खिन्थानोसै। जेबोथ' बिदि बुरजा गैया, खालि नैबे
मैथाजों नाजों ओमफ्रायहाय नैबेयाव दङ ना खर' इग्लिनाय आरोना बेनो आरो बेखिनि ओंख्रिखौ एरनानै नै आंना ओंख्रिया बेनो आरोना वाव बिराद गरम बेखायनो आङो मैथाजों नाजों संबाय गरम बारानि थाखाय अखायाबो दसेयावनो ज्राव ज्राव हाना होलायबाय आरोना ओइ नै मिस्ट्रिफ्रा अखा हाबाबो मावगासिनो बेस्राफोर अखा हाबाबो आरो नै सिमेन्ट लागायदोंमोन बाला सिमेन्ट सान्दुं दुंबाबो बिराद मोजां मोनदोंमोन आरोना आङो खामानियाल' जाथों साननानै दा ओमफ्राय नुबाय अखा हाना होनाया बिराद खोरोम खोरोम हागासिनो दं नै अखाया क'क्राझारावहाय बोथोरा नै दा साफा जाबाय स्रां स्रांनो दहाय अखा हादोंमोन ना दसेयावनो आरो खोरोमलाय जुब जुब अखा हालाय बिदि हादोंमोन दा सिथ्लायानो जोंना दै जाजोब्बाय नै बेवहाय दहाय खामानि सोलिबाय थादोंमोन बेस्राफोर अखा हाबाबो मावदों आरोना ओमफ्राय जोंना खामानिया नैबे बेकग्राउन्ड लिंटारखौ बानायनानै गालांजोबनो हाबाय मिस्ट्रिफोरा अखाजों अखा जुजिदों आरोना दहायो ओमफ्राय दसे थानांबाय थानानै अखा सेंगानायजों बेखिनि खामानिखौ मावलांनो हानायजों नोंथांमोनाथ' जायफोर आंनि ब्लग्सफोरखौ नायो बिसोर मिथिखागौ माबोरै बेबायदि बाउन्डारि जाखो साननो हागौ आरोना ओमफ्राय नै बियो बिदानि आरो बिदानि माने आंनि बेवाइनि ओमफ्राय बेयो जोंनि जाबाय आरो खाथि खाथि जाबाय आरो नै बेवहाय दा जोंना ओरै जागोन आरो गेटआ बैथिं दा बेनि थाखायनो बाउन्डारि सोलिगासिनो आरो जोंना नै ओमफ्राय नै जोंना बाथौनि बेरायाबो कमप्लिट जाबाय फुंनिफ्रायनो होदोंमोन नालाय बेराखौ ओमफ्राय दा नै हाबलाय ओंखारलाय खालामग्रा गेट बानायबाय बेबायदि बानायबाय आरो माबायदि नुदों कमेन्टआव खिन्थाहर नोंथांमोना नै गुड मर्निं लोगोफोर मैया भिडिअखौ कमप्लिट खालामजोबनाय जायाखै ओंखायनो आङो दा मर्निंआवनो लाफिनबाय आरो ओमफ्राय दा फिसा सानैया एग्जाम दंबावो सासेना हेन्ड राइटिं दङ ओमफ्राय सासेनिया साइन्स दङ आरोना गेदेरनिया ओमफ्राय दा बिसोरखौनो आङो दा रेडि खालामनानै फरायनो होदों आरो दसे ओमफ्राय बोथोराथ' मैयानिफ्रायनो अखा हाबाय दिनैबो हादों फुङाव मोनायावबो हाखादों आरो दा फुङावबो हागासिनो दङ आरो दा नै आंनि मामिया लिरगासिनो आं मानि बेखौ अनलि ड्रेसल' गानहोखांबाय ओमफ्राय खानाय दंबावो आरोना दा लिरगासिनो मा दं मामा दिनै हा मोजां खिन्था हेन्ड राइटिं दङ अ मोजां लिर दे आउट खालामनो मोना ओमफ्राय आखाइ हगारनो मोना मिथिबाय कार्सिभ नालाय कार्सिभ हेन्ड राइटिं मोजां लिर दे ओमफ्राय ओरै दं बेहा हायाव फरायदों नोंहा दिनै मा दं साबजेक्टआ साइन्स हागोन ना हाया हायो हागोन रेडिखा हागोन ना हाया सोंनायावथ' हायोल'खा ओमफ्राय रिजाल्टआवसो मिथिसिगोन आरोना दानि गथ'फोरखौ सोंबाथाय बिदिल' होनखायो जानांगौ बयनियाबो हागोन ना हाया हायो हागोन ना हाया हायो बेबायदि आरोना टेनसन गैया लोगोफोर दानि गथ'फोरनि एग्जाम लिरनाया ओरैबायदि जोंसो गोदो ख्लाब ख्लाब मोनोमोन जोंनि समनिया आरो गाबोन एग्जाम दं होनबाथाय एकदम इभिनिंनिफ्रायनो सुरु खालामोमोन आरोना आरो फुङाव सिखारनानै 5टासोआव सिखारनानै फरायोमोन नङा होमबा लोगोफोर दानिया एकदम बेबायदि सिखारा बिमाफोरासो एकदम सिखारदो टाइमखौ नायनानै फोजाबाय थानांगौ आरोना बिदिनोसै माथो खालामबावनो ओमफ्राय जोंहा नै बेवहाय साहा रेडि खालामगासिनो दङ एलाइसि होलायबाय आरोना मोदोमफ्रुलायबाय दा जोङो बेखौ बिमा बिफायाल' लोंगोन आरोना अखायाथ' हागासिनोखा नै हागासिनो बारा सिजानो हानाय नङा गगा मोनगोन
ओमफ्राय जायफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन। नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय। बाय बाय।